खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। रायजो सभानि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय लोगोसे इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि रोंगोरा नार्जारिखौ हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव मैया दिल्ली बर' एस'सिएशननिफ्राय अरायनायजों मान बावनानै दुंब्रुदै बरायदों। रायजो सभानि गोदानै सायख'जानाय एमपि बिथां मानाव गेदेर रोंगोरा नार्जारिखौ दिल्ली बर' एस'सिएशना बरायनाय समाव आफादनि दैदेनगिरि आरो दिल्लीयाव थानाय बर'फोराबो बाहागो लायो। बिश्वनाथ जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय गाहाम खौरां। बिश्वनाथ जिल्ला गुफुर हालामनि सिङाव थानाय अरुणाचल आसाम सिमलायाव ककिला सेन्टारजों नांजाबना थानाय 1 नं बिजयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव डिफेन्स रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सोलोंथाइ होनायनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया 7 साननि थाखाय जागोन। मैया 5 एप्रिलनिफ्राय जागायबाय 7 साननि थाखाय 1 नं बिजयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव डिफेन्सनि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंआव हाबाफारियाव लाइमोनफोरा बाहागो लागोन होनना बिथांमोना फोरमायो। माखासे दुथांफोरनि आखायाव जिउ खोमानांनाय राजा बर'नि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै खहा जाजानाय दुखुथिया नखरनो सरकारा अनसुंथाइ होनाय आरो गले गले बेबादि दुखुनांथाव जाथाया जाबाय थानायखौ सरकारा गोख्रै होबथानायनि थाखाय चिरां जिल्ला एबसुआ दिनै 6 एप्रिलाव काजलगावआव 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ गासैखौबो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय खावलायहरो आरो गासैबो समाजाव जौगानायनि हेंथा होग्रा गाज्रि खामानिफोराव गोजानाव थानो नांगोन होननानै बुङो। बिटिआरआव थांनाय 48 घन्टायाव 3 इनकाउन्टारनि जाथाय आरो सासे बर' सुबुंनि जिउ गोमाबाय। मिथिना मोननाय बादिब्ला 3थि इनकाउन्टारआव जिउ गोमानाय सुबुङा दाय गैयै राजा बर' मुंनि सुबुंखौ बुथारनाय दायनिगिरिमोन। थैनाय डाकाइतनि मुंखौ मनजित बसुमतारी होनना मिथिनाय जादों। समबारखालि हराव दामनै गुबुन गुबुन जायगायाव 2 इनकाउन्टारनि जाथाय जादोंमोन, जेराव 2 डाकाइत आरो सासे दाय गैयै सादारन सुबुंनि जिउ गोमादोंमोन। चिरां जिल्लानि एमपि बिथाङा बुंनाय बादिब्ला हराव आसामनिफ्राय खारखुमानानै थांखिजों बङाइगाव रेल स्टेशन फारसे थांबाय थानाय समावनो रेल स्टेशननि रेल गेटनि खाथियावनो चिरां पुलिसा हमो। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजांबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।